दे होनफिन। Hi guys, आं मारै बेलेगनाव फैदोंमोन दाख्लै नामा जाबाय। ओरैनो हर। गोदो गोदोमा जाबाय। ओमफ्राय दा सासे पिकचार दा थांनो ओंखारबोदो मादै बुरिनानै। मानो फैदों जोंनाव? ओरैनो फैदोंमोन। लोखि फुजा नायनो। ओमफ्राय गिदिर फुजा लिंहरदो, थांसै आं दा। देलाय गिदिंलाय खनसे। उनावलाय मानसिया आरो फैलाय खाथिखै दावबोलाय, खाथियाव फैबावलाय। ओमफ्राय दा अबाव थांहांदो नोङो? आङो बाजाराव। बाजाराव ना सोरनावबा थांहांदो? सोरनावबा गिदिर फुजानाव। ओमफ्राय न'आव माला थांगोन? सुनिबार। लाखिनोसै खोमा नोंखौ जोंहा। लाखिया थालाङा। दे बिरलाय खनसे, ओरै फैफिनलाय।